Hello friends, बरायबाय Bodo official YouTube channel Grade 4 नि मोनसे आपडेट लाना फैदों साख्रिनि बागै आरो बे एप्लाइआ अफलाइन सोलिगासिनो दङ पोस्टआ चौकीदार आरो मोनसे जाबाय ड्राइभार ओके दा बे जाबाय लकेसना उदालगुरियाव दङ डिस्ट्रिक्ट सेसन जाज अफिसाव आरो बेयाव 8 पासनिफ्राय 10 पासफोरा एप्लाइ खालामनो हागोन दा लोगोफोर बे एप्लाइ अफलाइन जागोन नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआवसो फिल खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामनांगोन स्पिड पोस्ट एबा बाय पोस्ट एबा नोंथांमोना डाइरेक्टबो थांनो हागोन दा नै बे अफिशियल साइडआव फैनाय लोगो लोगो मोनसे भिउ अप्शन मोनदों गोजौआव बेयावनो क्लिक खालामनांगोन मोनसे नटिसआव आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना होबाय चेक खालामनो हागोन नोंथांमोना दा जों नायनोसै फै डिटेलखौ मा खालामनांगौ दा जोङो बेयाव भिउ खालामबाय बेनिफ्राय पोस्टआ ड्राइभारा रिजार्भ जाखाबाय ओबिसिफोराल' एप्लाइ खालामनो हागोन आरो चौकीदाराव बयबो कास्टना एप्लाइ खालामनो हागोन स्केल पेखौ नोंथांमोना नायना लादो तो क्वालिफिकेशना नायदो मिनिमाम 8 पास बेनिफ्राय मैक्सिमाम 10 पास बेयाव एचएस पास जानायफोरा एप्लाइ खालामनो हाला जायफ्रा एचएस पास जाबाय एप्लाइ खालामनो होआखै तो बेनिखायनो 8 पासनिफ्राय 10 पासफोराल' बे पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हासिगोन अफलाइन हिसाबै दा बेनो जाबाय सेसन जाज उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा लकेलिटी डाइरेक्ट थांनानै साबमिटबो खालामनो हागोन आरो जायफ्रा गोजाननि बे एड्रेस मोनदों नोंथांमोना स्पिड पोस्ट खालामनो हागोन टाइमा बारा गैया एडभार्टाइज ओंखारनायनिफ्राय 15 डेजल' थागोन दिनैनिफ्राय आरो बेयाव नायदो स' नोंथांमोना गांथाम फट'कपिस हरफानांगोन बेनो जाबाय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ गासैखौबो सेल्फ एटेस्टेड होनानै जेरक्स कपि खालामनानै एनभेलपआव सोना हरनांगोन आरो बेनि एप्लाइ फर्मआ जाबाय मोनसे स्टेन्डार्ड फर्म थायो बेयावसो फिल खालामनानै साबमिट खालामनांगौ अके दा बे स्टेन्डार्ड फर्मखौ नोंथांमोना जायखिजाया दुखाननिफ्राय मोनगोन अनलाइन दुखान एबा अफलाइन दुखान जिथु जेरक्स खालामग्रा बिथांमोनाव थायो आरो बेयाव नोंथांमोननि टाइमिंआ जायफ्रा हैगोन स्पिड पोस्ट नोंथांमोना जायफ्रा हैया सानदों डाइरेक्ट अफिसाव हैनोबा 10 AM निफ्राय 5 PM सिम आरो लोगोसे एनभेलपआव नोंथांमोना फिसा सेल्फ एनभेलप सोना हरफानांगोन जेरावनोखि एड्रेस प्रुफ नोंनि थानाय बेखौ लिरना हरनांगोन बेजों लोगोसे नोंथांमोना स्टाम्पबो सिथाबना हरनांगोन टाइपआनि दा बेनोसोमोन लोगोफोर बेयाव नोंथांमोना जायफ्रा उदालगुरिनि दङ हैनो हागोन जुदि इन्टारेस्टेड दङबा आरो जायफ्रा गोजाननि अब्लाबो नोंथांमोना स्पिड पोस्ट खालामनानै हरनो हागोन चौकीदार पोस्टआव गोसो दङबा एप्लाइ खालामबा आरो बे एग्जाम जागोन एबा अरेल जागोन बिनि सायाव नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय नटिसखौ मोननाय जागोन आरो लोगोसे गाबोन 11 एप्रिल जानाय लोगो लोगोनो ग्रेड 4 आव एप्लाइ जागोन ग्रेड 3 आव बेनो जाबाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै जेराव 26,000 भेकेन्सिस दङ बेयाव नोंथांमोना मोजाङै बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन